खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि YouTube चेनेलाव गोसो गोथारै बयखौबो बरायहरग्रोबाय आरोना लोगोफोर लोगोफोर आं दा नै ओरैबायदि समायना रमायना जायगायाव बेरायफैलायबाय आरोना मोनसे ओरैबायदि फाग्ला गला समायना रमायना मा जायगा बेरायफैखो आं दिनै नै लोगोफोर नोंथांमोननो नायदो मा जायगायाव फैखो आं दिनै आं मा जायगा आंनो मिथिया आरोना फाग्ला प्लेन जायगा ओरैबायदि गला खारनानै फाग्लाखा मा दैबो गैया आरोना गाइस प्लेन नै साना आयौ जिब्रालायनाय गाइस नै बिजों फैदों दा नै जों नेपालि जायगा आरोना गाइस नेपालि गामि नेपालि जायगाल'खा आरोना गाइस ओरैजाय गामि दंजोबो नै ओरै सेस नेपालि गामि ओरैजाय ओरैबायदि गाजा नै डिउ 390 आंना बिदिनो आरोना इन्जय खालामबाय नै हाजोआ नै गाइस ओरैबायदि गोजान आरोना मा हाजो गंगार हाजो मा हाजो आरोना लोगोफोर फाग्लालै लोगोफोर जायगाया नै जे ससे थाबायलांनि नै आंनि 390 र' बेजों फैदों दै आं बेजों दै गैया थोबसेबो गाइस आयौ लोगोफोर इन्जयल'खा आरोना मा बुंनो नै बालाफ्रा नै लोगोफोर हारसिं फैदों गाइस गोजानथारलाय हाजोआ रोमै नुहुरखायोना लोगोफोर हाजोखौ जोमैया खोबबावदोंसो दां गुवारनो जायगाया नै नेपालि गामि सेस नेपालि गाजा ओरैजाय नेपालि ओरैबो समायना रमायना भिउ आरोना गाइस ओइ नै लामा इजों लामा दं गाइस फिल्म बनायनो एलबाम बनायनो बरिया प्लेन ओरैजाय लामा दंबावोसो नै बिजों लामा ओरै बारलाङो आरोना गाइस गामि दं ओरैजाय मा गामि बर'फोरबो थानो हागौ ओरै बर'फोरबो थायो माथो ओरैजाय थाङो मा जायगा गिदिंला जोबाखैलां बिराद गोजाननि ना जोङो गोजान जायगानि ना जोंना न'आ बिराद गोजान जायो गाइस मेगना मोदै गबाय थायो आंना मा जाखो बेजोंथ' लामामोन गाइस ओरैबायदि गुवार गाहायथार ना लोगोफोर जायगाया ना बिदि गवा गाइस गवा जायगाया नैजों लामाजों आरोना नेपालि जाबाय गामि आरोना जायगाया भिउआ दा नायनो हागोन गलाना गाइस जायगाया लोगोफोर आयौ नाहरनो हागोन भिउफ्रा हाजोफ्रा मा जायगा ना गाइस सान्दुङा ओरैबायदि जाना दं आरोना लोगोफोर प्लेन जायगाल'खा आरोना आयौ गुवारथार मा बुंनो आरोना सोरथिं बिदि जायगा दं गाइस जोंनि खाथियाव नै बिदि दङ आंबो बे जायगानि नङा आरोना एसे गोजाननि अब्लाबो फैलाबायो आं 390 बिराद गोजान थाबाय आं गाइस थांफिनसै आरोना गद गैयालै जेबो जाया जानायालाय अब्लाबो लोगो नोंथांमोन देखायबाय आरोना गुसुंसो जाबाय दिनैनि ब्लगआ ओमफ्राय चेनेलाव नोंथांमोनहा साबसक्राइब खालामना होलांदो अननानै बेलाइफोरखौबो दाबायना होदो अलाव ओमफ्राय शेयार खालामना होदो लोगोफोरनो बिदिनो आं नेक्स्टआव गाजा ब्लग लाना फैगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआवसो बेफोरो बर' हारि अनलायलायदो आरोना इउटुबानो फिसासो दाबो चेनेलानो माला देरगोन साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरोना बाय बाय